खुलुमबाय स्टुडिअ दं आं राजिब बसुमतारी आरो बे समाव नोंथांमोननि गेजेराव लानानै फैदों कक्राझार जिल्लानि सिङाव थानाय 4 नं बावखुंग्रि विधानसभा बियाबनि मोनसे बिग ब्रेकिं आपडेट नंगौ बे समाव कक्राझार जिल्लानि सिङाव थानाय विधानसभा 4 नं विधानसभा बावखुंग्रि विधानसभा बियाबाव बीजेपीनिफ्राय राजीव कुमार ब्रह्म बिथांनि मुङा सेथि फारिलायावनो दं आरो बे खौरांखौ जों माखासे सुलुंनिफ्राय मिथिना मोननाय जादों बे समाव फिन फोरमायबावोदि कक्राझार जिल्लानि सिङाव थानाय 4 नं बावखुंग्रि विधानसभा बियाबनि थाखाय बीजेपी दोलोनिफ्राय टिकेट दाबिदारफोरनि गेजेराव सेथि सारियावनो दं राजीव कुमार ब्रह्म बिथाङा आरो बावखुंग्रि विधानसभा बियाबाव बीजेपीनिफ्राय राजीव कुमार ब्रह्मआ बिजाथि मोननायनि मिजिं दं जेराव बीटीसीनि गासै 15 विधानसभा बियाबाव बीजेपी आरो बीपीएफ राजखान्थि दोलोआ बियाबखौ रानलायनानै बिसायख'थि गेलेगोन होननानै बे समाव हाग्रामा महिलारिजों लोगोसे गोबां दैदेनगिरि लोगोसे रायजोनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माजों लोगोसे जयन्त मल्ल बरुवा बिथांमोना रोखा फोरमायो जेराव बीटीसीनि गासै 15 विधानसभा बियाबनि गेजेराव 11 बीपीएफ राजखान्थि दोलोआ गेलेगोन आरो 4 विधानसभा बियाबाव बीजेपी राजखान्थिया गेलेगोन आरो बिनिनो बावखुंग्रि विधानसभा बियाब थामहिनबा कक्राझार जिल्लानि सिङाव थानाय 4 नं बावखुंग्रि विधानसभा बियाबाव राजीव कुमार ब्रह्म बिथाङा बीजेपीनिफ्राय सेथि फारिलायाव एबा सेथि सिरियाव दं होननानै जों सुलुंनिफ्राय मिथिना मोननाय जादों। मोनसे गोजोनथाव खौरां नोंथाङा गावगावनि फिसाफोरखौ गुन गोनां सोलोंथाइ होनो गोसो दं नामा? बडलेण्ड स्टार एकाडेमिया नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों मोजां खौरां कक्राझार सहरनि सा फारसे तितागुरि भबानिपुर एबा समबाय भवन अफिस साखाथियाव थानाय बडलेण्ड स्टार एकाडेमियाव थाखो 6 निफ्राय थाखो 12 सिमनि थाखाय 2026-27 मायथाइनि गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो दं। मख'नो गोनांदि बे बडलेण्ड स्टार एकाडेमियाव थाखो 6 निफ्राय थाखो 9 सिम बड' मिडियाम आरो थाखो 11 आरो 12 थाखोआव इंराजि आरो बड' मिडियाम जागोन। लोगोसे बे फरायसालियाव साइन्स आर्ट्स आरो कमार्स स्ट्रिम थागोन। बे फरायसालियाव हौवासा आरो हिनजावसाफोरनि आलादा आलादायै थाग्रा हस्टेलनि खाबुबो दं। मख'नो गोनांदि बे फरायसालियाव बीपीएल गोनां फरायसाफोरनि थाखाय एडमिशन फिसआ अफार थागोन। जाय फरायसाफोरा बड' मिडियामजों टप 10 बे फरायसाफोरनो 2 बोसोरनि थाखाय फ्रियाव फुल कर्स होनाय जागोन। बे बडलेण्ड स्टार एकाडेमियाव फरायसाफोरनो मोजांथार खाबुफोरबो होदों जेरै सानफ्रोमबो जीके कम्पिउटार रिजनिं इंलिश स्पिकिंनि जुनिया क्लास मोननो हागोन। मोनफ्रोमबो दानाव मक टेस्ट मोननो हागोन। मोनफ्रोमबो शनिबाराव उफ्रा मावफारिनि फोरोंथायनि खाबु होनाय जागोन। सानफ्रोमबो फ्रियाव जेईई आरो नीटनि फोरोंथाय होनाय जागोन। 85 जौखोन्दोनिफ्राय बारा मोननाय फरायसाफोरा फ्रि एडमिशन मोननो हागोन। बे बडलेण्ड स्टार एकाडेमि फरायसालिया थाखो 6 निफ्राय थाखो 9 फरायसाफोरनि थाखाय मोनफ्रोमबो थाखोआव गासै 20 फरायसाफोरनि मुं थिसननाय जागोन। आबुङै मोनथिनो थाखाय गाहायाव होनाय जानबुं नम्बर 7638008149 6000349997 6003494371 आरो 7896667636 नम्बराव खौरां लानो हागोन।